खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासैखौबो बरायनाय बावहरग्रोनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। फैगौ आगस्ट दाननिफ्राय अरुणोदय मुलाम्फागिरिफ्रा अरुणोदयनि रांखौ मोनफिननो हासिगोन। बेजों लोगोसेनो आगस्ट दाननिफ्रायनो गुबुन गुबुन बिथांखिफोर फारियै निजुत मयना, निजुत बाबु, जीवन प्रेरणा बेफोरनि रांखौबो मुलाम्फागिरिफ्रा मोनफिननो हासिगोन। आगस्ट दाननि गिबि सप्तानिफ्रायनो बेफोर बिथांखिफोरनि राङा मुलाम्फागिरिफोरनि बेंक एकाउन्टआव हाबगोन। बेजों लोगोसेनो रायजोनि गासै लाइमोनफोरनो सिगाङाव होबोनाय बादिनो बे खेबावबो 2 लाख साख्रिनि थिसनथाइ होगोन होननानै गिबि मन्थ्रिया मोनसे गोनांथार बिबुंथिनि गेजेरजों फोसावदों। उदालगुरि जिल्लानि बिष्णुराफा क्रिस्टि संघनि नब्लाङाव मैयानि सानाव 204 सा मुंख्लं नखरफोरनो बिटिसि खुंथायनिफ्राय साफायाव 5 लाख रांनि अनसुंथाइ गथायनानै होदों। मिरु सोरखारनिफ्राय रां मोननायजों मैयानि सानाव 204 सा मुंख्लं फोलेरनो अनसुंथाइखौ राननानै होनाय जादों। आद्रा थानाय मुंख्लं नखरफोरनो फारि फारि होलांबाय थानाय जागोन होननानै फोरमायदों आरो फैगौ बोसोराव बे अनसुंथाइ होनायखौ फोजोबगोन होननानै फोरमायथिदों। मैयानि हाबाफारियाव रिहन दैमारि, त्रिदिप दैमारि, प्रेस मोसाहारि, बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि रबिनचन बसुमतारी, उदालगुरि जिल्लानि जिल्ला बेंगिरि एसएसबि बिथांमोनाबो बाहागो लाफानायखौ नुनो मोननाय जादों। गुबुन रायजोआव खामानि मावनो थांनानै आसामनि असमिया लाइमोननि गोथै देहाखौ बोखांनो हादों। सोनाब बेंगलनि निउ जलपाइगुरियाव रेल लाइनआव बे गोथै देहाखौ बोखांदों। बे जाथायाव जिउ खहा जानांनाय सुबुंखौ सादि पानिका आरो बिखौ नगाव जिल्लानि कथियाफुलनि गुरुबान गामिनि थागिबि होननानै सिनायथिनो हानाय जादों। रिपर्टनि बादिब्ला सादि पानिकाया हादोरसानिफ्राय गुबुन रायजोआव खामानि नागिरनानै न'निफ्राय ओंखारलांनानै रेलगारिजों थांगासिनो दङमोन। नाथाय हरखाब सादि पानिकाया थांबाय थानाय समावनो सोनाब बेंगलनि निउ जलपाइगुरिनि रेल लाइनआव सोमोनांथावै बिनि गोथै देहाखौ बोखांनो हानाय जादों। बे जाथाया माब्रै जाया बेखौ दासिमबो रोखायै मिथिनो हानाय जायाखै। दाय जाथायखौ लानानै नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ। गसाइगावआव सोमजिदों मोनसे दुखुनांथाव जाथाय। गसाइगावनि उपेन्द्रपुरा गामियाव सारअन्थाइ गावनायजों सासे फरायसाया अबथिरायै जिउ गोमादों। मिथिहोनाय बादिब्ला बेलासिनि 4:30 रिंगासो समाव लोगोफोरजों जयै फोथाराव बल गेलेबाय थानाय समावनो मिथिंगायारि हरखाब गिख्रंथाव सारअन्थाइ गावनायाव सान्थालि हारिनि 5 जुन मुर्मुनि फिसाज्ला किफिल मुर्मुआ जायगायावनो जिउ खोमायो। बे जाब्रबथायाव जिउ खोमानांनाय किफिल मुर्मुआ 16 बोसोर बैसोनि 7 थाखोनि फरायसामोन। जाथाय जानायखौ खौरां मोननाय उनाव पुलिस बिफाना खौरां लाहैनायजों लोगोसे गोथैखौ बोखांनानै पस्टमर्टेमनि थाखाय दैथायहरनाय जायो। बिटिसिआव जेसेबां भेन्सार फरायसालिफोर दङ बेफोरखौ सोरखारि फरायसालि खालामनो थाखाय बिटिसि सोरखारा आसाम सोरखारजों सावरायबाय थादों आरो जों आसा खालामदों बिटिसि ओनसोलाव जेसेबांनाखि भेन्सार फरायसालिफोर दं बेफोरखौ आसाम सोरखारा सोरखारि फरायसालि खालामगोन। बिटिसिनि इएम प्रकाश बसुमतारी बिथाङा गावनि बिबुंथिनि गेजेरजों बे खौरांखौ फोसावदों। আমি সকলোৱে জানো যে ভাৰত চৰকাৰে প্ৰতিজন নাগৰিকক শিক্ষা প্ৰদান কৰিবৰ কাৰণে এটা আইন প্ৰণয়ন কৰিছে, সুবিধা প্ৰদান কৰিছে আৰু এইবিলাক প্ৰত্যেকজন নাগৰিকে শিক্ষাটো পাবলৈ হ'লে আমি নাগৰিকবিলাকৰ সমস্যাৰ প্ৰতি আমাৰ এটা থাকিব লাগিব, মানে তেওঁলোকে কি ধৰণৰ সমস্যাত ভুগি আছে আৰু এই সমস্যাবিলাকৰ আমি সমাধান কৰিবৰ কাৰণে সমস্যাবিলাকৰ পৰা ৰাইজক বা আমাৰ ছাত্ৰ ছাত্ৰীসকলক পৰিত্ৰাণ দিবৰ কাৰণে কিছুমান আমাৰ নিশ্চয়কৈ পদক্ষেপ লোৱাৰ প্ৰয়োজন আছে। আমাৰ ছাত্ৰ ছাত্ৰীসকলে গৰীবৰ কাৰণে আজি পোছাক পিন্ধিব নোৱাৰাৰ কাৰণে স্কুলত যিহেতু যাব নোৱাৰা হয়, কিতাপ নথকাৰ কাৰণে কিতাপ কিনিব নোৱাৰাৰ কাৰণে স্কুলত যাব নোৱাৰা হয়, সেইবিলাক সমস্যাৰ পৰা আমাৰ ছাত্ৰ ছাত্ৰীসকলক আমি পৰিত্ৰাণ দিয়াৰ স্বাৰ্থতেই এই ছাত্ৰ ছাত্ৰীসকলক সহায় দিয়াৰ স্বাৰ্থতেই ভাৰত চৰকাৰৰ ফালৰ পৰা বিনামূলীয়া পাঠ্যপুথি যোগান ধৰা, আমাৰ বিনামূলীয়া স্কুল ইউনিফৰ্ম প্ৰভাইড কৰা, এইবিলাক গোটেইটো আজি চৰকাৰৰ আঁচনি হিচাপে চৰকাৰে সেইবিলাক কাৰ্যকৰী কৰি আছে। ইয়াৰ লগে লগে আজি আমাৰ স্কুলবিলাকত গুণগত শিক্ষা উন্নয়নৰ কাৰণে গুণগত শিক্ষা আমাৰ স্কুলবিলাকত আনিবৰ কাৰণে আজি আমাৰ গুণোৎসৱ অসমত পালন কৰাটো আপোনাসকলে জানে। ইয়াৰ দ্বাৰা দি আমি এটা স্কুলবিলাকৰ পাৰফৰ্মেঞ্চৰ বিষয়ে এইখন স্কুলত পঢ়ি থকা ছাত্ৰ ছাত্ৰীসকলৰ ইহঁতৰ শিক্ষাৰ ক্ষেত্ৰত কেনেকুৱা ধৰণৰ অগ্ৰগতি লাভ কৰিব পাৰিছে, শিক্ষকসকলে কেনেকুৱা ধৰণৰ ছাত্ৰ ছাত্ৰীসকলক পাঠদান দি আছে বা স্কুলৰ যিবিলাক কণ্ডিশ্যন আছে ইনফ্ৰাষ্ট্ৰাকচাৰ, এই গোটেইবিলাক আজি আমি ডাইৰেক্টলি চৰকাৰ পক্ষৰ পৰা জানিবৰ কাৰণে এটা সুবিধাটো কৰি লোৱা হৈছে। বিটিসি সরকার হিসাবে আমি তারিখটো ইমান সঠিক মনত নাই। আমি বিটিসি সরকার হিসাবে আমি এডুকেশন আইন আমি পাস কৰিছো। আমাৰ অঞ্চলখনৰ যিমান ভেঞ্চাৰ স্কুল আছে
যিমান ড্ৰপ পোষ্ট আছে তেখেতসকলক আমি চৰকাৰীকৰণ কৰাৰ কাৰণে আমি গভৰ্ণমেণ্টৰ লগত যুঁজি আছে। আসাম গভৰ্ণমেণ্টৰ লগত আমাৰ আলোচনা বহি আছে, আলোচনা চলি আছে। নিশ্চয় আমি আশা কৰিছোঁ নিশ্চয় আমাৰ ভেঞ্চাৰ হোমত বা ভেঞ্চাৰত কাম কৰা টিচাৰ্ছসকলে নিশ্চয় সকাহ পাবলৈ সকাহ দিবলৈ আমি সক্ষম হ'ম।